दा बिनि बादै जोंहा मोनसे बाथ्रा दा साननांगौ दा दिनै जोंनि गेजेराव माखासे माने गोदान रायजो बिनो होननानै ओंखारनाय जों नुनो मोन्दों जे जोङो डुवार्स एरिया रायजो नांगौ दा दुवार ओनसोल रायजो नामखौ दुवार ओनसोल होनना बुंनाय जादों दा बेखौ गोथौयै जों साननांगोन दा जोंनि गेजेराव माखासे ग्रुपआ बड'लेण्ड रायजो नांला होननानै जोंनो सुक्ति खालामना गारबोयो लिरनानै गारबोयो जाथिनि गेजेराव जोंनि माने खोब गोख्रों आफादफ्रा जाथिया जायखौ आसा खालामो बे आसा खालामनाय जाथियानो जुदि बड'लेण्ड रायजो नाङा होननानै लिरना गारबोयोब्ला बेनिफ्राय दुखुनांथावसिन मा बाथ्रा थानो हागौ आरो दिनै बेनि गेजेराव आरो मोनसे ग्रुप ओंखारबावबाय दानिया जे माने जोंनो बड'लेण्ड मोनखानाय बड'लेण्ड जायनाखि सोदोब इस्टाब्लिस जाखाबाय कनस्टिटिउसनाव हाबखाबाय जोंहा बे बड'लेण्ड सोदोबा बड'लेण्ड टेरिटरियेल एरियास डिस्ट्रिक्ट नामैनो जों माने मोनसे एरिया जों रायजो जों मोनखाबाय रायजो फिसा बेनो भबिष्यताव बे बड'लेण्ड जाहैखागोन जोंहा बेनो जोंहा आसा दं आरो बर' भाषाबो दिनै 82 हाबखाबाय दा दिनै खोब माने साननो गोनां बाथ्रा बेनो जाबाय मा दुखुनांथाव बाथ्रा जे जोङो दिनै माने बड'लेण्ड सोदोबखौ गारनानै जोंनि जायनाखि मोनखानाय रायजो मोनखानाय जोंनि सिनायथि बेखौ गारनानै गोदानै आरोबाव जोंहा जोंनि हारा मुरा जानाखि दंमोन बिगुर बिला दंमोन बेखौ जोंखौ सेस खालामना होजोबनो नागिरदों आरोखि माने जोंहा जेबो थाला आरोखि जोंनि सिनायथियानो जेबो थानाय नंला आरोखि थारमाने दुवार ओनसोल जुदि जायोब्ला जोंनि सिनायथिया मा थांबावनो नालाय बे बड'लेण्ड सिनायथिया जोबनोसै दा बाथ्रा जादों बे बड'लेण्ड मोननायब्ला जों बर' जाथिनि नामाव बड'लेण्ड जाया बेखौ खारिज खोरदिया होननाय जाबाय बेखौ रेजेक्ट खोरदिया होननाय जाबाय बेफोर दुखुनांथाव आरोखि दा रायजोआ बोरै जायो रायजोखौ बोरै मोनो दा बिनि बाथ्रा जोंहा नलेजआ थानांगौ गुवारै दा बेफोर नलेजखौ लानानै जों रायजोखौ बिनांगौ बुंनांगौ आरो रायजो राजाखौ जों माने गोदाव सोराव बुंलाबायनानै गावनि हारि फोजाबस्रांनाय खामानिखौ जों मावनो नाङा जोङो बड'लेण्डआ जोंनि सिनायथि बर'आ जोंनि सिनायथि बे सिनायथिखौ जों लाखिनांगोन आरो जों बे सिनायथि जाबाय जोंहा माने बड'लेण्ड रायजो जों मोनखाबाय फिसाब्लाबो थिलेबलेब जोंहा बड'लेण्ड काउन्सिल मोनखाबाय बे काउन्सिलनि नामखौ जोङो उनाव बड'लेण्ड रायजो जों बुंनो हायो बड'लेण्ड जों होननानै बुंनो हायो दा बे सिनायथिखौ जुदि गारजोबनानै गासिबो जुदि जोङो दुवार ओनसोल होनना बुङोब्ला नोंहा जानाखि बासिबायमोन बासायनानै दंमोन हारा मुरा जा बासायनानै दंमोन बेखौ सेस खालामनाय गारजोबनाय जायो आरोखि दा बे हिसाबै आं दिनै बेखौनो बुंबाय आरो बे दुवार ओनसोल बाथ्रा दुवार ओनसोल बिनि सायाव जावले क्लियारेसन होनांगौ बाथ्रा गैया जायखौ दुवार ओनसोल होनना बुंदों भुटान दर भुटान हाबग्रा दर बे भुटान हाबग्रा दरखौ जों दाखालिबो मोजाङैनो बुंनो हाखानाय जाबाय बे दर ओनसोला माने गासै 18टा बेंगलाव माने 11टा दरला दैनिफ्राय मानास दैसिम ओमफ्राय मानास दैनिफ्राय धनस्रि दैसिम बे माने आसाम दर बे गासै 18टा दुवाराव गासैबो बर'जोबमोन गासैबो बर' एन्ड कसारि एन्ड माने मेस बे दंजोबमोन गासैबो मालाय हारि गैयामोन आरो बिनि खुंगिरिफ्रा गासैबो बर'जोबमोन आं दाखालि फिट मोनफा मोनफा फरायना होबाय बबे जायगायाव सोर सोर खुंगिरि दंमोन बर'फोर दंमोन बेखौ खोन्थाना होनाय जाबाय बे दुवार ओनसोला खुनु दिन माब्लाबाबो भुटाननि आन्दाराव नङामोन बियो बे दुवार ओनसोला बर'फोरनिमोन बर'फ्रा बेखौ सासन खालामदों बेखौ जों भुल थयथ' होनो नाङा बुरुनजियाव जों फरायना मोनजोबो लेखायाव जों फरायना मोनजोबो माने भुटानफ्रा खुनु दिन बे दुवार ओनसोलखौ आवग्रिना लानो हायाखै माथ्र बिसोर बे जायगायाव फैनानै जोंखौ हारास होदों डिस्टार्ब होदों जोंखौ खस्थ' होफैदों जोंखौ माने बुख्रुब सुख्रुब खालामफैदों अयथासार खालामफैदों जोंनिफ्राय बे खाजोना खांनो लांदों बेफोरल' खालामदों बिसोरो बिनि बादै बिसोर बे जायगाखौ आवग्रिना लानो हायाखै जोङो दिनैहाय बे मोनसे खेंफोरथिखौ बिथांनिसिम हरनो सानदों आरो लोगोसे गासै रायजो राजाफ्राबो जेन' सालिजारि खालामो बाथ्राया जाहैबाय जे बाथ्राफोरखौ बिथाङा होनदों जोङो रायजो राजाखौ ओरैनो दैदेननो नागिराखै दिनैनि समसिम 40-50 बोसोर रायजोफ्रा आन्दायनानै गोदाव सोराव लामाजों दैदेनबोजानानै नंखाय लिडारफोरनि फाव फान्दायनायाव गोबां खहा जाबाय जाथिया आरो जोङो आरो बे रोखोम जोङो जोंनि रायजो राजाफोरखौ जोङो दैदेननो सानाखै जोङो गोबां जिनिसफोरखौ सालिजारि खालामजोबनानैसो जोङो दा रेडि जानानैसो फोथाराव ओंखारदों जे जोङो रायजोखौ मारै मोनमारगोन जे बे आसाम हादोरनिफ्राय जोङो बोरै आलादा जानो हायो बेफोरखौ लानानै जोङो ओंखारदों आरो रायजोफ्रा जों होननायानो जाजोबो बेबो नङा बयखौबो सालिजारि खालामना नायनो जोङो थोनो जेन' दानि जुगाव बयबो लेखा रोंबाय गोरों गोरासै गावनि बिबेक बिबेसनाजों बयबो सिन्था खालामनो हायो बाथ्रा जाहैबाय बिथाङा कयेकथा जोंनि सायाव एलिगेसन लाबोदों जे बिथांनि मथेब्ला जे जोंनि जे सिनायथिया गोमागोन बा बड'लेण्ड सोदोबा BC BTCआव हाबखाबाय जोंना रायजो मोननाया खाथां बा खायसेबा होनो जे गामि दानख'खांब्लानो बिटिआरनि रायजोआ जानोसै नाना रखम खोथा आरोखि दा जोंनि पाब्लिकफ्रा बेफोर खोथाफ्राव गलाय जानो नाङा
जे सैथोथाया बबे लामाजों थांब्ला मोनमारगोन बेफोरखौ सालिजारि खालामनानै नायनांगौ बाथ्राया जाहैबाय जोंनि सिनायथिया बा जोंनि जे बर' सिनायथि बा बे एलेखानि जेसेबां सिनायथि बा आदार कमिउनिटिनि सिनायथि रावहाबो सिनायथि गोमाया बेखौ जोङो दाथि भाबै होनो हायो मानोना भारतनि जेसेबां एलेखाफ्राव दा गोदान गोदान रायजो जानानै थांखांबाय बेफोरनि जेरेखम हमना लादो नोङो अरुणाचलाव बाव थाग्रा जातिफोरनि आइडेन्टिटिया जाहैबाय नोङो सिनायथिया जाहैबाय नोङो आबरनो अकलानो नाथाय बिसोरनि रायजोआ मा रोखोम जादों मोनसे सान ओंखारनायनि रायजो होननानै बुंदों आरो दा बे ग्राउन्डआव थाग्रा जातिफोरनि आइडेन्टिटिया गोमाजोब्बाय नामा आबर अकलानि अरुणाचल रायजो जानायखाय गोमाजोब्बाय नामा गोमायाखै दाबो दं बा नोङो हमनानै लादो आसामनि सिगाङावनो बिटिसि बिटिआर बर'फोरनि आइडेन्टिटिया गोमाजोब्बाय नामा निस्सय गोमायाखै ओरै फारसे थांदो नोंथांमोना झारखान्ड सावथालफोरनि रायजो होनना बुंजायो दा बेफोरबायदि आरोखि दिनै झारखान्ड जादों हले सावथालफोरनि आइडेन्टिटिया गोमाजोब्बाय नामा हेखाना बांखाना गैला नामा दंजोबो बा दिल्ली जाबाय हले मा बहाय थाग्रा नोङो मुस्लिमफोरनि आइडेन्टिटि बा सिख पान्जाबिफोरनि राजपुतफोरनि आइडेन्टिटिया गोमाजोब्बाय नामा गोमाया आरो जों मोनसे खोथाखौ क्लियार होननो सानबावदों जे दुवारांचल जे जों नामाकरणजों रायजोखौ बिनो थांगासिनो दङ बे दुवारांचल रायजोआ जानो थांगासिनो दङ जायोब्लाबो जोंनि बिटिसि बिटिआरआ मोनसे माने हठात 2020नि उनावहाय जे कम्प्रेहेन्सिभ फाइनान्स सल्युसन जाखांनायनि उनाव पाब्लिकफ्रा आन्दायदों जे जोंना रायजोआ गैला नोंगौ गैमारा फाइनाल जाखांनायनि उनाव जोंथ' मिथिगौ जिनिसा जाला ओंखायनो जोङो दा प्रसार खालामगासिनो दङ जे जोंनो रायजो जोरैखायाव नांगौ रायजो राजाफ्रा बुजिनांगौ जे बे फुराना लामा बड'लेण्ड होननाय सोदोबखौ जों आलादा रायजोखौ मालाबाबो मोना आरो जुदि रायजोआ मोनथारनांगौब्ला हिस्ट्रि बेकग्राउन्ड नांगौ लेगेसि नांगौ जायनि जुदि जोङो बे जिनिसखौ फोजाखांदों आरो बे दुवारांचल एलेखाया हिस्ट्रि बेकग्राउन्डआव क्लियार बे एभिडेन्सफोर दं ट्रिटिफोर दङ सेन्सुला एग्रिमेन्टनिफ्राय लानानै 1949 सिम भारतआ बेखौ रिभाइज खालामबोबाय थादों एग्रिमेन्टखौ मा पलिसिनि गेजेरजों नोंथांमोना रायजोखौ लाबोनो गिदों पलिसिया जेबो गैया सिम्पल जों जे जा प्रसार खालामदों बे लामाजों थाबायबानो जों दिल्लीसिम जोङो रायजोखौ ओरैनो मोनाखै मा रायजो जागोन दुवारांचल होननानै बुंदों जों नामाकरणआ 18टा दुवार्स दं जोंनि साहा बा बे बेफोर एलेखाखौ लानानै बे एलेखाया हिस्ट्रि बेकग्राउन्डजों जोंनि एलेखा जे जोंनि जे लेन्ड दङ बे एलेखाखौ दुवारांचल होननानैसो गोदोनिफ्राय जारिमिनाव लिरनाय दङ नाथाय दावराव देखायमोना दिनैसिमबो आलादा रायजो सोरजिनायनि नामाव सोमावसारनायखौ दोनथ'वाखै सोमावसारगासिनो थांनाय बावैसो दिल्लीयाव बिथांमोना सोमावसारदों बेनि खेत्रआव नोंथांमोना मा मेसेज होगोन दा बेखौनो होनगासिनो दङ जोंथ' नुनो मोनदों बिथांमोना पियरलि पलिटिकेलि मटिभेटेड बिसोरनि बेकग्राउन्डआव गोबां मानसिफोर दं जों नामफोरखौ बुंनो सानला आरो बिथांमोना मिन्थियो हसे इउपिपिएल बा एबसुनि थोनोब्ला होनो कम्प्रेहेन्सिभ फाइनाल सल्युसन जाबाय बेखौहाय नोंसोरो फानना फैबाय बे जोबथा एकर्ड गावसिनियाव मानो प्रजेक्ट जायाखै होनब्लाथ' पलिटिक्सखौ ओरैनो नुहुरो बिसिनिब्ला जोबो नोंसिनिबा खुला मा भाषा जागोन बे खिन्थु कम्प्रेहेन्सिभ फाइनाल सल्युसना जों होनो बे जोबथा माने जोबथा बे लामाजों नोंथांमोना आरो बर' जाथिखौ दैदेननो हाया आं होनो बड'लेण्डआ जिबनावबो जाया मोनसे जाथि कमिउनिटि बेसिसनि नामै जाया खिन्थु नोंनि नमेनक्लेचारा सोलायनानै जुदि फ्लेक्सिबल नामै जुदि खालामोब्ला अब्ला प्रत्येक जाति भाषाजों जुदि नाजावखानाय जुदि जायोब्ला होमब्लासो नोंनि रायजोआ जागोन बाथ्राया जाहैबाय बिनि प्रुफ मान जाया बिदिबो कुइसन फैगोन ना मान जाया माने भारताव 2000नि बांसिन जनजाति सिक्रिटि जातिफोर दङ माने भाषानि मानसिफोर दङ दा मोनसे जातिनो जुदि लेन्ड एलटमेन्ट होयोब्ला दब्लायसे होयोब्ला 1 बिघा होयोब्ला 2000 जन फिसालानो होनांगौ ना होना बे लजिकखौसो होनगासिनो दं जोङो आरो मोनसे आर्टिकेल 244A होननाय दङ जोंनाव आसामावनो दङ बहाय अट'नमास स्टेट जायो बहाय होनदों आसामनी कुछ जनजाति क्षेत्रों को लेके मैंने संविधान को इस तरह का अधिकार दिया गया कि जनजाति को क्षेत्रों को लेके एक संयुक्त राज्य की स्थापना की एक माने मोनसे मा होनो जोंनो प्रसेस बा जोंनो मोनसे संविधाना राइट होदों दानिया नोंथांमोना नायनो हागोन बेहाय होनदों जनजाति क्षेत्रखौसो होनदों माने ट्राइबेल एरिया माने मेजरिटि जाबायना दानि बे बिटिआर दानख'नायनि गाव दानख'नायनि फर्मुला ट्राइबेल एरिया मेजरिटि खालामनो नागिरदों खिन्थु जोङो आरो खाना जायनो थांबावगासिनो दं आर्टिकेल 244A मोनसे जाति कमिउनिटि बेसिसनि नामै बा अट'नमास स्टेट होनायनि गोहोखौ होआखै मानोना बे ट्राइबेल एरियासो होनदों राभानि नाम गैया बर'नि नाम गैया सावथालनिबो नाम गैया राजबंशिनिबो नाम गैया होमब्ला बे नमेनक्लेचार गोदान रायजोआव मा जाहैगोन अट'नमास स्टेटआ
अट'नमास स्टेटआव ट्राइबेलसो जागोन बे खोथाखौसो जोङो बुंगासिनो दङ नोंनिया जुदि सापस गाबोन हेमन्त बिश्व शर्मा नरेन्द्र मदिया लेंहरोबा अट'नमास स्टेट लेजाव मा जावहायो नों माबोरै मोननो नोंनि बिनियाथ' बड'लेण्डसो मोनसे जाथिखौ मोनसे बिसेसनि मुङै नोङो फेमिलि नामै लेन्ड बिनो थांगासिनो दङ बै संबिधानाथ' होनदों गासै जथाय बा कयेकटा एलेखा ट्राइबेल एरिया मेजरिटि जायोबा बे एलेखाखौ लानानै नोंथांमोना अट'नमास स्टेटखौ दानो हागोन होननानै जोंनाव स्पेसियेल मोनसे आर्टिकेल नाम्बार 244A आसामाव दङ